प्राथमिक विद्यालयर प्रधान शिक्षक सुजय दे मैं আজি আমি রাইজ অতিকৈ আনন্দিত হৈছোঁ। আমাৰ দিব্যজ্যোতি প্ৰাথমিক বিদ্যালয়ৰ ইমান দিনৰ হেঁপাহ এটা আছিলে যে বিদ্যালয়ত বাউণ্ডাৰী ৱাল এখন হ'ব, নাছিলে। আমি বাঁহৰ জেৰেঙা দি আছিলোঁ। যিহেতু বাউণ্ডাৰী ৱাল নাথাকিলে সৰু সৰু আমাৰ কণমানি ল'ৰা ছোৱালীসকল দৌৰা দৌৰি কৰে, নিৰাপত্তাৰ অভাৱ। তো এতিয়া দুমাহমান আগতে আমাৰ ছাৰ আহিছিলে স্কুল ভিজিটত। অহাৰ পিছত মই তেখেতৰ লগত বহি কথা পাতিলোঁ, অভাৱ অভিযোগবিলাক মই তেখেতক ক'লোঁ। কোৱাৰ পিছত তেওঁ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে যে খুব সোনকালেই তেওঁ ব্যৱস্থা এটা কৰিব, আৰু সেই মৰ্মে আজি আমি দেখিলোঁ যে আমাৰ আধাৰশিলা স্থাপন হ'ল ৱালৰ। অতিকৈ আমি আনন্দিত হৈছোঁ, আৰু মই আমাৰ দিব্যজ্যোতি প্ৰাথমিক বিদ্যালয়ৰ ফালৰ পৰা আৰু ৩ নম্বৰ উত্তৰ ডিমাকুছিৰ ৰাইজৰ হৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, আৰু আশা কৰিম যাতে ভৱিষ্যতেও আমি তেনেকৈ উপকৃত হৈ থাকোঁ। ধন্যবাদ। কাম আহিল আমাৰ বিদ্যালয়খনৰ যিটো বাউণ্ডেৰী ৱাল আহিল, এইটো কাৰণে আমি চৰকাৰ তথা এই দলক আমি অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। কাৰণ আমি এই বস্তুটো আজি বহু দিনৰ পৰা আবেদন নিবেদন কৰিছোঁ যদিও আমি পাবলৈ সক্ষম হোৱা নাই। কিন্তু আজি UPPL দলৰ আধাৰতেই আমি এই অনুষ্ঠানটো পাই সঁচাকৈ অতি আনন্দিত হৈছোঁ। আমি আশা কৰিছোঁ এতিয়া যিখিনি দিলে এইখিনি আমাৰ ছাফিচিয়েণ্ট হোৱা নাই, যিহেতু আমাৰ এৰিয়াটো প্ৰায় 2 বিঘা 2.5 বিঘা মাটিৰ এৰিয়া। গতিকে আমাৰ এইখিনি ছাফিচিয়েণ্ট হোৱা নাই। আমি ভাবোঁ দলে ইয়াৰ পিছৰ পৰ্যায়ত আকৌ এটা যদি আমাৰ স্কিম দিয়ে, তেতিয়াহ'লে আমাৰ এই গোটেই এৰিয়াটো কাভাৰ হ'ব। আৰু বিদ্যালয় ল'ৰা ছোৱালীৰ ক্ষেত্ৰত আমাৰ যিহেতু ইয়াতে ইনফ্ৰণ্ট এটা কেঁকুৰি আছে, এইটোৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এইটো সম্পূৰ্ণ ছেফ দিব বুলি আমি ভাবিছোঁ। আমি সঁচাকৈ অতি আনন্দিত হৈছোঁ, আৰু আমি চৰকাৰখনক ধন্যবাদ দিছোঁ। আমাৰ এই অনুষ্ঠানটো হোৱাত আমি বহুদিনৰ এটা আপুৰুগীয়া সম্পদ পোৱা যেন আমাৰ অনুমান হৈছে। আমি এই অনুষ্ঠানত থাকি আমি আটাইকে ধন্যবাদ দিয়াৰ লগতে আমাৰ এই বস্তুটো যেন সুন্দৰভাৱে নিৰ্মাণ হয় তাকে আশা কৰি মোৰ ক'বলগীয়া ইমানতে কৈছোঁ। जिति LP स्कुलाव दिनै जोंहा MCLA फान्डनिफ्राय बाउन्डारि वाल खुन्था गायसननाय हाबाफारि दंमोन। बेखौ जों दिनै बे गामिनि बा रायजो राजाफोरखौ जों लाफानानै दिनै बे खामानिखौ जों दिनै मावफुंबाय। आरो बेयाव गोबां बोसोर जाबायमोन दिनै बाउन्डारि वाल गैया। आरो बे बाउन्डारि वालखौ बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे बे स्कुलनिनो फोरोंगिरि बिथांमोना दाबिदार खालामबाय थादोंमोन। आरो बेयावहाय दिनै UPPL सरकारा आरो लोगोसे जोंनि बै 32 नं भेरगाव समस्तिनि MCLA तथा बिटिआरनि EM दावबायसा बर'आ 2 मासनि सिगां बे स्कुलखौ नायगिदिंफैदोंमोन। बेयाव लोगोसे जोंबो दंफायोमोन, आरो बे डिमाकुसि फेसिलिटिसनि चेयारमेन बिथाङाबो दंफायोमोन। बेयावहाय रायजो राजाजों लोगोसे आरो बे स्कुलनिनो फोरोंगिरिफोरनो मोनसे खोथा होदोंमोन जे आं बेखौ खोब सम दिननि गेजेरावनो आं मावफुंना होगोन होननानै। थिग खोथा होनाय बायदि बिथाङा दिनै MCLA फान्डजों बे स्किमखौ हमबाय। दा हमनायजों लोगोसे दिनैहाय बे दिनैनिफ्रायनो बे बाउन्डारि वाल लुनाय खामानिया दिनैनिफ्रायनो जागायजेनबाय होननानै जों बुंनो हासिगोन। आरो बेयावहाय दिनै बे ओनसोलनि रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL सरकारा दिनै गोबां जि गामियाव थांनानै खोथा होबोदों, बे खामानिफ्रा दिनै जाफुंनो हमबाय। आरो लोगोसेनो बे स्कुलजों नांजाबनाय मोनसे लामा दंमोन जोंहा डिमाकुसि डन बस्क' टु बामुजिरि थांनाय मोनसे रुट दङ। बे रुटनिफ्राय 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर उत्तर डिमाकुसिनिफ्राय डिमाकुसि टि स्टेटसिम मोनसे लामा दङ। बियो जोबोद गोलैसोनाय, बेयाव 4 साखाबो लांनो हाया, आरो लोगोसे बाइक सालायनोबो गोबां रायजो राजाफ्रा उसुबिदा जायोमोन। बे दिनै बेबो जाबाय, गुडविलनि मिसननि गेजेरजों बेयो स्किमा जाबाय। साननैसो उनावनो हयथ' बियो टेन्डार जानानै खामानि आराम्भ जागोन। बेयावबो दिनै रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि UPPL दोलोखौ हेफाजाब आरो मदद होदों, आरो गोजोननायखौ बिथांमोना फोरमायदों। जानानै आं दिनैनि बे दिब्यज्योति LP स्कुलावहाय जे बाउन्डारि वाल MCLA डिपार्टनिफ्राय जोंनि EM सारा होबाय बे स्कुलावहाय, बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे स्किमखौ बै गामिनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय दङमोन, आरो बे स्कुलनि फोरोंगिरिमोनाबो डिमान्ड खालामदोंमोन। मानोथो लामा खाथि जानायखाय गथ'फोरा खारला खारसि जानायावहाय एक्सिडेन्ट जाजानो बिथांमोनहा गिनाय दंमोन। बेनिखाय बाउन्डारि वाल नांगौ होननानै फोरमायदोंमोन। बे बाथ्राखौ जोंनि EM सारनो फोरमायनाय लेखायै सारा बे स्किमखौ बे दिब्यज्योति LP स्कुलाव होबाय। बेनि थाखाय आं गोजोनदों।
आरो बिनि अनगायैबो सारा बे ओनसोलावहाय गोबां जौगानाय खामानिफोरखौ मावफुंबाय थादों। आं बे गासैनि थाखाय गोजोननाय मोनदों आरो इयुननि बोथोरावहाय आरो जों गोबां डेभेलपमेन्ट खामानि जाफुंनाय मोनबावगोन बेखौ जों आसा खालामदों। आं PCDCनि चेयारमेन जानानै बेखिनिखौनो बुंबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।